राजनीतिकाव रायजोआनो राजा गोहोगोरा रायजो राजाफोरा बिपिएफ दोलोआव दं हिसाबै दिनै मोनफ्रोमबो समस्तियाव जोंनि बिपिएफनि बिजाथिफोरा देरहासार जानो हादों। थांनाय 10 बोसोर एमएलए जानाय समाव मन्थ्रि नङा आरो मेम्बार चेयारमेनबो नङा आसाम सरकाराव, अब्लाबो आङो दिनै चेलेन्ज नांनानै बुंनो हायो माखासे सोरबा मन्थ्रिफोर दंबाबो मन्थ्रिफोरनिफ्राय बांसिनै आङो आसाम सरकारनिफ्राय खामानि बिख'नानै लाबोनानै मावनायनि आंहा मोनसे रोखा फोरमान दं। बे बाथ्राखौ बुंदों आसाम बिधान सभा बियाबनि 2 नं दतमानि एमएलए रबिराम नार्जारिया। जों बयबो मिथिगौ जे राजनितियाव रायजोआनो राजा। रायजोफ्रा जाय हान्जाजों थागोन बे हान्जाया जेब्लाबो देरहासार जानो हागोन, जै जानो हागोन। दा जों मिथिनायाव दिनै बिपिएफ दलाव रायजो राजाफोरनि अनसायनाय, रायजो राजाफोरनि हेफाजाब आरो जोबनो गैयै रायजो राजाफोर बे बिपिएफ दलाव दङ। आरो बेबायदि गोहोगोरा रायजो राजाफ्रा दिनै बिपिएफ दलाव दङ हिसाबै बिपिएफ दलनि बिजाथिफोरखौ मोनफ्रोमबो समस्तियाव देरहाहोनायाव जोंनि रायजोनि जे गोहो, रायजो राजाफोरनि जे हेफाजाब, बेजोंनो जोङो देरहासार खालामजोबनो हादों। आरो बे हिसाबै आंबो दिनैहाय 2 नम्बर दतमा एमएलए समस्तियाव सासे बिजाथि हिसाबै बिपिएफनि मददगिरि, जोंनि आइ आफा भट होग्रा रायजो राजाफोर, बिपिएफ दलखौ थैथाब थांथाब मोजां मोनग्रा मोनफ्रोमबो जाथि माहारिनि भटदाता रायजो राजाफोर, बिथांमोननि अनसायनाय, बिथांमोननि भट होनायनि बोलोजों दिनै आं देरहासार जानो हादों। आरो रायजो राजाफोरनि बे खौसे हेफाजाब, रायजो राजाफोरनि अनसायनायखौ दिनैहाय बुथुमनो थाखाय जोंनि बिपिएफ दलनि बुथ कमिटि, प्राइमारि कमिटि, बिसिडिसिफोर आरो जोंनि जिल्ला कमिटि, सेन्ट्रेल कमिटि, ब्लक कमिटिफ्रा जोबनो गैयै बिथांमोनहा सान हर खामानि मावदों। मेंनायखौ मेंनाय होनालासे, बानायखौ बानाय होनालासे, उखैहाब गांहाब, थाखा गैया फैसा गैया, दिनै सान हर बिथांमोनहा आंजों बा आंनि हान्जानि बिपिएफनि जानानै जेरैबायदि खामानि मावदों, बेबायदि खामानि मावनायनि गोहोजों दिनै रायजो राजाफोरनि अनसायनायखौ बिथांमोनहा आदाय खालामनो हादों। आरो रायजोफ्रा गमामायै बिपिएफ दलनि बिजाथि हिसाबै आं गसंनायाव बिथांमोनहा थोजासे नांगौ रोखोमनि भटखौ होनानै दिनै बिर'धि दला जेसेबां भट मोनदों बेनिख्रुइ फाननै बारा भट मोननानै आं देरहासार जानो हादों। बेनि थाखायनो आङो बिपिएफनि साफ्रोमबो जोंनि मोनफ्रोमबो थाखोनि दैदेनगिरि, मावथि लोगोफोर, सापर्टार रायजो राजा, आइ आफा रायजो राजाफोरखौ गोरबो गोसो सिंनिफ्राय अरायबो सिबिनाय, अरायबो बिथांमोनखौ बाख्नायनाय आरो साबायखरखौ आं जासिगोन। गासैबो खामानिया आंनि नोजोराव इम्परटेन्ट, बावहाय उन आरो सिगांनि खोथा गैया। दा खोथाया जाहैबाय मा, थांनाय समफ्राव जों जेरैबायदि 5 बोसोराव खामानि मावनो गोनां जादों, जिबायदि थासारियाव जोंहा बिटिसिआव सरकार गैयामोन, बिटिसिनिफ्राय जों जेबो खाबु मोना। आसामावबो जोंहा सरकार गैयामोन, नांगौ रोखोमनि जोङो मावनायनि थाखाय जे खाबु मोननांगौमोन बेखौ मोननो हायाखै। नाथाय जोंहा दा बिराद मोजां मोनसे खाफाल गेवबाय, बिटिसिआवबो जोङो बिपिएफनि दैदेननायावनो मोनसे दिनै एलायन्स गभर्नमेन्ट, बिजेपि आरो बिपिएफजों एखेलगे गभर्नमेन्ट जोङो बिटिसिआव मोननो हाबाय। बेनि थाखाय बिटिसिआव जों जे खाबुफोर फैगोन, सुजुगफोर फैगोन रायजोफोरनि मावनो, बेखौबो जों गोरलैयै मोननायनि लामाया, खाबुआ जोंहा थाबाय। बेनिफ्रायबो जोङो माखासे सुजुग सुबिदाफोरखौ आदाय खालामनानै खामानि मावनो हागोन। लोगोसे आथिखालाव जों जिहेतु एनडिएनि पार्टनार दल हिसाबै बिपिएफआ बिजेपि एजिपिजों एखेलगेनो आखाइ हमलायनानै नैबे इलेक्सनाव बाहागो लादों। आरो एखेलगेनो दा देरहाखांनानै एनडिएनिफ्राय जिहेतु सरकार बानायगोन आरो बे सरकाराव बिपिएफआबो मोनसे मन्त्रि सभायाव थानाय दल हिसाबै जों दा थाफानानै खामानि मावगोन। आरो बेखायनो दा आसाम गभर्नमेन्टनि खाथियावबो थांनानै जोङो रायजोफोरनि जौगाखांनायनि बायदिसिना माखासे हाबाफारि, सुजुग सुबिदा, स्किम, आसनिफोरखौ आदाय खालामनानै बिख'नानै लाबोनायाव जोंहा गोरलैसिन जाबाय। आरो बेबायदि खाबुखौ लानानैनो आङो जोंनि नैबे दतमा समस्ति एमएलए समस्ति हिसाबै जे एलेखा गोग्लैबाय, बे मोनफ्रोमबो एलेखानि गासैबो जेंना जेंगोनाफोरखौ मोनफा मोनफा लासै लासै सुस्रांनायनि थाखाय सान हर जेब्लाबो नाजानानै खामानि मावलांगोन। गभर्नमेन्टनिफ्राय, बिटिसिनिफ्रायबो माखासे, आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो माखासे, बेफोरखौ लाबोनानै रायजोफोरनि दाबि दावाखौ पुरन खालामनो थाखाय सेस्था खालामगोन, नाजागोन। आरो बेखौनो दिनै आङो आंनि एजेन्डा हिसाबै लानानै खामानि मावनो एमएलए हिसाबै दिसपुर फारसे आवगायनो थाखाय थागथियारि जादों। मोनसे खोथाया क्लियार जे एनडिए हिसाबै जिहेतु गभर्नमेन्ट बानायगोन आरो बे एनडिएआव
BPF दलाबो जिहेतु दं हिसाबै BPF दलनोबो मन्त्रि सभायाव मन्त्रि होनाया बियो खाथां खिन्थु आथिखालाव बेवहाय NDA खौ दैदेननाय गाहाय हान्जा हिसाबै BJP दल दङ AGP दल दं आरो जोंबो दंफायो दा बेनि मन्त्रिखौ दिनै थाफानाय हान्जा हिसाबै AGP दलनो बेसेबां होगोन BPF नो बेसेबां दल होगोन BPF नो बेसेबां माने मन्त्रि होगोन बेखौ जों दा रोखायै रावबो बुंनो हाथ'वा सावरायनाया जागासिनो दं गोजौ महलाव आरो बे सावरायनायनि गेजेराव मोनसे गोरोबथायाव फैगोन जे बेसेबां होलायनो बेसेबां लालायनो बेसेबांखौ गनायो बेसेबांखौ गनाया दा बे खाथां जायागौमानि जोङो सोर मन्त्रि मोनगोन सोर मन्त्रि जागोन बेखौ दा बुंनाया गोब्राब खिन्थु मोनसे खोथाया सैथो जे आङो आंनिफ्राय BPFनि जोंनि खुनु दैदेनगिरि जोंनि हाइ कमान्डनिसिम दिनैसिम आंनो उमुक नांगौ थुमुक नांगौ उमुक खालामनांगौ थुमुक खालामनांगौ बेखौ आं खुनु दिन खोथा फंसेबो गोदोबो आं दाबि दैखांबोआखै दिनैबो आं दाबि दैखांनाय नङा आरो इयुनावबो दैखांनाय नङा आं सासे BPFनि साधारन सासे कर्मि रायजो राजाफोरनि गेजेराव थानानै बे हायाव गसंनानै थानानै खामानि मावनो मोजां मोनग्रा आं सासे कर्मि नोंथांमोना मिथिगौ जे थांनाय बाराव आङो 10 बोसोर MLA जानाय समाव आङो मन्त्रि नङा खुनु मेम्बार चेयारमेनबो आं नङा आसाम गभर्नमेन्टआव अब्लाबो आङो दिनैहाय चेलेन्ज खालामनानै बुंनो हायो जे माखासे सोरबा मन्त्रिफोर दंब्लाबो मन्त्रिफोरनिख्रुइ बांसिनै आङो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय खामानि बिख'नानै लाबोनानै मावनायनि रोखा आहा मोनसे फोरमान दं आरो बे थांखिजोंनो दिनै आङो खामानि मावगोन आरो दाथ' बिराद साबसिनबाव जाय खारन दिसपुरावबो BTC आवबो जोंनिनो एखेलगे गभर्नमेन्ट आरो जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय बांसिनै थांनाय समफ्राव जेरैबायदि आङो स्किम बिनानै लाबोदोंमोन खामानि बिनानै लाबोदोंमन बेनिख्रुइ बांसिन खामानि दामानि स्किम सुजुग सुबिदाखौ बिनानै आं लाबोगोन बाहाय मन्त्रि जानाय मन्त्रि जायैजों जेबो खोथा गैया आरो मन्त्रि जानाय मन्त्रि जायैया आंनि उद्देश्यबो नङा आंनि दाबि दावाबो नङा रायजोखौ सेबा खालामनांगौ BTCनि खामानि मावनांगौ समाजनि खामानि मावनांगौ आइ आफानि ओनसोलनि खामानि मावनांगौ 1 नाम्बार आंना लक्ष्य उद्देश्यआ पार्टि खालामनायनि आसल थांखिया बेसो मडेल भिलेज जायफोर दिनैहाय दङ बेनि थाखाय बे 5 बोसोरिया मोनसे स्किम आरो 5 बोसोरिया स्किमाव आसाम गभर्नमेन्टआ बाजेटनि फैसाखौ नायनानै बबे बोसोराव बबे खामानिखौ मावगोन बे मथे बिथांमोनहा फान्डखौ रिलिज खालामनानै खामानि मावनायनि स्किमफोरखौ नाजावगासिनो दं जोंनियावबो मोनफ्रोमबो समस्थियाव जिहेतु MLA फोरनो मोननै मडेल भिलेज होनाय जादोंमोन आरो बे मोननै मडेल भिलेजनि खामानिफ्रा दा माने पर्यायक्रमै जागासिनो दं आरो गासैबो कमप्लिट जालांगोन बेनि थाखाय जों एसे दा जिहेतु गोदान गभर्नमेन्ट फैबाय गोदान गभर्नमेन्टखौ खामानि मावनो थाखाय खाबु होनांगोन